हेलो लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों बे जाहैबाय नोट्स होनाय नोंथांमोना नुबाय थानाय बायदि दा बे नोट्सआव नोंथांमोना नुनो मोननाय जागोन नैबेहाय दा बाहाय मोननै पीडीएफ नि फाइल लाबोनाय जादों मोननैबो गोलाव गोलावखाय मोननैजोंनो जथायनाय जाबाय दा बेयाव नुनो मोननाय जादों फार्स्टआव गहेना एबा मेटाफर थुनलाइनि गहेना थारमाने थुनलाइनि गहेना एबा गहेना माखौ बुंनाय जायो अलंकार जेखौ होनना बुंदों दा बेनि सोमोन्दै बेयाव सोंथि मोनसे दं आरो थुनलाइनि गहेना बुंब्ला माखौ बुजियो बे आलदा आरो गहेना जेनेरेलि गहेना होनबा माखौ मिथियो बे मोनसे आलदा बे मोननैनि ओंखायनो गहेना माखौ बुङो थुनलाइनि गहेना माखौ बुङो बे मोननै आरो बेजों लोगोसे बियो मोनबेसे रोखोमनि आरो मा थुनलाइनि गहेनाया मोनबेसे आरो मा अलंकारफोरा दा बेनि सोमोन्दै गुवारै नोंथांमोना बेयाव फिननाय मोननो हानाय जागोन गासै पेज मोननै गोलावैनो बेखेवनानै होनाय जादों आरो नैबेहाय लास्टआव मोननै थुनलाइनि गहेनाफोरनि बेलायाव सिङाव आरो मा साब बाहागोफोर दंबावो बेखौ नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन दा बेनिफ्राय गुबै मोनसेबावा जाहैबाय नैबे बेयाव दङ अलंकारनिनो मोननैजों सोमोन्दो गोनां जिहेतु मोनसे आयदानिनो दा बेयाव दङ अलंकार एबा गहेना दा गहेनानि बाहागोफोरा मा बे गहेनाफोरा एबा मेटाफरफोरा जोंनिया थुनलाइयाव माबोरै गोहोम खोख्लैयो बेफोरो मोनफा मोनफा फारि फारि बेखौ बेखेवलांनाय जादों जेरैहाय बेवहाय दङ नुनाय जादों माने रुजुथा गहेना जेखौ होनो बे बेनिफ्राय दङ सोरां गहेना जायखौ मा होनदों दा एलेगरि होनना बुंदों बेबायदिनो फारि फारियै बेखेवना होलांदोंखौ खन्थाइ गजलनि गेजेरजों मोनफा मोनफा खन्थाइनि खोन्दोनि गेजेरजों बेखौ बानायलांनाय जागासिनो दङ जेरै फाराग गैयै बेनिफ्राय आरोबाव दङ नै क्रान्तिमान बेफोर गासै संस्कृत वार्ड आरो बर' सोदोब दाफानानै ब्रेकेटाव होफानाय दं इंराजिबो सोफानाय दं गासै बिसोरो गोबां बुरजा दङ जिहेतु मोनस्निहालागै थुनलाइनि गहेनाफोरनि मा गहेना एबा अलंकारफोर दं बेफोरखौ बेखेवनानै होनाय बेखौ नोंथांमोना मोनगोन डिग्री लेभेल इउनिभार्सिटि बे मोननै बेलायाव जायफ्रा नोंथांमोना गोरोबनांगोन बेखौ लाबानो जाबाय बेनिफ्राय गोबां गुबुन गुबुन आयदानि नोट्सफोरखौ आपल'ड खालामखांबाय बड' मेजराव नायबानो जाबाय बड' जिनि जिहेतु नोट्स बेनिफ्राय गुबुन गुबुन थाखोनिबो नांगौबा नुनो मोननाय जागोन प्लेलिस्टखौ खनसे चेक खालाम आरो गोदानै नांगौबा नोंथांमोना नेनानै था फैगासिनो दङ सानफ्रामबो मोनफा मोननै होगासिनो थागोनानो सम मोनबानो नोंथांमोननि खाथियाव लाबोगासिनो दङ दिनैनि थाखाय बेखिनिमोन एसेनोसै गोजोन्थों।